खुलुमबाय रायजोफोर, आं मोनसे सुंद' सल' लाबोलायबाय। बे सल'आनो जादों गोदो धाना रुवाथिफोरनि सल'। आरो दाहोना रुवाथिफ्रा माबादि अनलायोमोन आरो माबादि गोसथोलायोमोन, दिनै गोदोनि दाहोना रुवाथिनि सल'। आरो थिग बिदिनो सानसेखालि सामफुर दैसायाव माने मोनसे नानि गहब, माने ना थानायनि माने सेरेन होथेनानै गहब बानायनानै दालाय दासा होनानै दोनदों। आरो थिग बिदिनो दैलांसे होबाथाय मेसेङाव बिराद मोजां ना हाबो, हाबनानै थायो। आरो बे सामफुर दैसायाव रुगुङाव होनानै दोनो। आरो दाना ओरैबादि ना हाबनानै थायो, थारमाने बारलि, रौ, सुल, मागुर, सिंगि ओरैबादि ना हाबनानै थायो। आरो दा बेखौ मेसेङाव फागुन सैथ्र'आव माने सोंथेनानै होथेनानै हमो, सारो। आरो थिग बिदिनो एखेबारे मा जाहैबाय, बिराद मानसिफ्रा फैजोब्बाय आरोखि। न'खरनि मानसिया फैनानै हमनो थाखाय नाखौ सोर बिसिबां हमनो हायो, सोर बांसिन हमनो हायो, बेखौ बादिलायबाय। आरो दाना मा होनो, रुवाथि सासे दंलाय, माने बिसोरो बे मावग्रासिन रुवाथिया आरोखि, ओरैबादि मावो खामानि बियो। ओमफ्राय लावदुम धानाजों माने बियो गोसथोलायो आरोखि। दाना दाना रुवाथि लावदुमजों आरो अरगेजों गोसथोलायो नालाय, दाना एखेबारे दे नाखौ सोर बांसिन हमनो हायो बेनोनो बांसिन होगोन, ओरै होनलायनानै बादिनांबाय। आरो दाना लावदुम धानाया ओरैबादि लोहाबनो हायो, बिराद लोहाबो, बिराद नाखौ हमनो हायो। आरो दाना जेजों सारबाय, नाखौ मोनबाय, लावदुमानो बांसिन हमनो हाबाय। आरो बांसिन लावदुमानो बांसिन हमनो हाबाय, रावबो हायाखिसै लावदुमजों बांसिन हमनो। दाना नायाथ' बिराद बुरजा मोनबाय, 2 मन बस्थाजों बस्थासे जाहां मोनबाय नाखौ। दाना लांबाय, लांनानै एखेबारे सिथ्लायाव न'आव लखबनानै सायबाय। सायनानै एखेबारे दे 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 रुवाथिफोरखौबो बुंबाय आरोखि, दे बयबो मोजां जाथारनांगौ, फुरा जानांगौ, बिराद खस्थ' मोनबाय, ओरै होनलायनानै जौ बिदैबो संनाय दंखायो, जौ बिदैजों लोंनांगौ, जानांगौ, ओरै होननानै। दाना एखेबारे मा जाहैबाय, अरगे रुवाथिया नोगोद बुरजा संबाय आरोखि। गासैबो रुवाथि साथाम साब्रैबो मावबाय। आरो दाना जानोसै समाव मा जाहैबाय, लावदुमा धानाया गेजेराव जिरायदों। आरो गेजेराव जिरायदों। दाना बिदिनो एखेबारे बयबो ना हमग्राफ्रा लारि जिरायजोब्बाय। आरो लारि जिरायजोबनानै ओंखामा खुरबाय। दाना ओंखामा खुरबाय नालाय, एकदम ओंखामबो ना हमना उखैनायथ', जेरै हागौ ओरै गोख्रैनो थाब जानो लुबैथारबायना, ओंखामानो होस्लाबनो हाला, ओरैबादि उखैनाय, ओरैबादि जाबाय। आरो दाना ओंख्रियाथ' नाया एखेबारे होयै होयै होलांदों लावदुमनो खुरैया गेजेराव, खुरैयानो गैया। आरो खुरैयानो गैया। दाना एखेबारे गावबा गाव मोनदों होननानै जानायखौल' थाल लाबाय। लावदुमाव नानि बा खुरैया ना भागा मोनखोना मोनदिया रावबो खेल गैया। आरो दाना लावदुमनाथ' नायानो गैया, ओंख्रिया हो जा गल' गथ' जाबाय, बियो बिथावाबो माथावाबो जाबाय। दाना ओरैबो ओरैबो जाग्राफ्रा एखेबारे गावबा गाव ना मोनबाय नालाय धुम धाम जाबाय। आरो लावदुमा मालायनि खुरै खुरै नायगासिनो दंसै, आंना मानो गैया जाखो, आं माब्रै बिबावनांगौ जाखो, आंनो मानो बावलांखो जाबाय आरोखि। तखननाखि मा खालामनो, खुरगासिया जाखांलायसै। माखासेफ्रा धुम धाम नाजों जागासिनो दं, लावदुमना ओंख्रियानो गैया। तखननाखि मा खालामबाय, खुरगासे खुरगासेया जाजोबखांलायलायनोसै आरोखि। लावदुमा सानबाय। अह आङो बानलु संख्रि बिनोसै होननानै। दाना बानलु संख्रि बिबाय लावदुमा, लाबोलाय आंनो बानलु संख्रि लाबोलाय ओरै जाबाय आरोखि। अरगेनाव बिहरबाय, अरगेनाव अरगे बानलु संख्रि लाबोलाय आंनो, बानलु गैया संख्रि मोनाखै ओरै जाबाय आरो। तखन नाखि बानलु संख्रि अरगेया होफैनो होनना होफैबाय। जेला होफैयो होमब्ला लावदुम बुंबाय, बोरो नोंनालाय ओंख्रिया, नाया बोरो खुरैया बोरो ओरै जाबाय। हा ना खुरैखौथ' आं मोनाखै, आं ओरैनोसो जागासिनो दङ होनबाय। हा नों नाखौ मोनाखै? जा मिनिबाय आरोखि माखासेफ्रा, हाब नों नाखौसो बावजाबाय, नाखौनो मोनाखै नोङो, बांसिन नोंनो सारदों नाया, नोंनो बांसिन मोनदों, आरो जानाय समाव नोङो नाखौनो बावजाबाय, होनो रोङाखिसै नोंनो, नों नाखौ मोनाखै ओरै होननानै जा मिनिबाय आरो। बे ओंखाम जाग्राफ्रा ओरैबायदि मिनिबाय, जानो रोंला। दाना लावदुमा लाजिनानै ओरैबायदि रागा जोंबाय, सिखारबाय, आं दिनैनिफ्राय थाया, आंना बेथना हरदो, आं थाला, एथ' लासिं सिं। ना हमबाय सामफुराव गब खालामनानै ना मोनबाय, सारबाय, आंनो ओंख्रि बावबाय, लासिं सिं आंखौ दा ओंख्रि बावजानायनि थाखायनो एथ' मिनिबाय, आंखौ लाजि फोनांबाय, आं दिनै बे न'आव दाहोनाबो थाला, आं सोलाबब्लाबो थादो नोंसिनो, आं थफ्ला थफ्लि जुनानै आं थांनोसै ओरै होननानै नोगोद रागा जोंबाय आरो लावदुम दाहोनाया। दाना माखासेफ्रा बुंबाय, र'ले र' लावदुम र', मा खालामनो, नोंखौ ओंख्रि होनो बावबाय, बे अरगेयानो बावदों, अरगेमना रुवाथिफ्रा नायस'नाखिसै, नों गाज्रि दामोनसै, नों थांनो नांला। अह' आं थाया, एथ' सनमान, एथ' सनमान, रायजोनि सिगाङाव ओंखाम जानायाव ओंख्रि बावजानाय, ना बावजानाय, लासिं सिं बानलु संख्रि बिनानैसो आं नायसनजानाय, आं बे न'आव थालाबो जालाबो, आङो बे न'आव दाहोना दिनैनिफ्राय ओंखारलांसै ओरै होननानै। तखन नाखि लावदुमजों अरगेजोंथ' बिराद गोसथोलायोमोन। अरगेया गाबबाय, बिराद गाबबाय अरगेया, हाबाब लावदुम आदा नों बिदि दा सानसे आदा, आं बावफुनांबाय आदा, लोगोफ्राबो बावफुनांबाय, बयबो जानायखौल' सानबाय, नोंनो ओंख्रि गोग्लैदों गोग्लैयाखै, हरदों होआखै नायाखिसै रावबो, आदा नों बिदि दा सानसै ओरै जाबाय आरोखि। तखन नाखि लावदुमा जाबाय, ओहो आं थाया, आं थाया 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 होनदों, एथ' सनमान ओंख्रि बावजानानै मानो थानो आंलाय, एसे गिदिर गिदिर ना रौ ना मागुर बारलि सुल मोनदों, बयबो हाखा हुखा जाबाय, आंखौ ओंख्रिया गेजेराव बावबाय, दा मिनिबाय आंखौ मानसिफ्रा, आं मानो थानो, आं थाया। तखन नाखि एखेबारे लावदुमाबो थाया, अरगेयाबो बिराद गाबबाय, गोसथोखायो नालाय, माने दाहोना रुवाथि गब्ला हाबा जाहैखागोन नालाय, बिनिखायनो अरगेयाबो नोगोद गाबबाय, एखेबारे हुलुस्थुर जाबाय ओंखाम जानायानो, जानायफ्रानो जायाखिसै, बै माखासेफ्राबो मिनिनानैनो जानो रोङाखिसै, ओरै रुवाथिफ्राबो गाबबाय, अरगेयाबो बुंबाय, आदा लावदुम नों ओंखारलाङोब्ला आंबो थानाय नङा, जोंनि एसे गोबाव गोसथोलायनाया मा जाबावनांगौ आदा, आंबो थानाय नङा, आं थैगोनसो थैगोनसो जाबाय आरो। दाहोना रुवाथिनि खामानि। तखन नाखि माहाजोना बुङासै, र' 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 लावदुम आरो अरगे नोंसोर बिदि दासानसै, ना ओंख्रिखौ बावजाबाय नोङो, बावजाबाय बावजाबाय जाजाबाय जाबाय जोब्बाय, गाज्रि दामोनसै, नोंबो गोसोआव दुखु दामोनसै, आरो अरगेयाबो रुवाथिया नोंखौ गोसथोयो हिसाबै नों जुदि बेखौ गालाङोबा थैयोब्ला आं माहाजोनासो दाय जागोन, गथिखे नोंसोर बिदि सानलायालासे नोंसोरखौ आं दिनै लालायोब्ला आं दा मोनायावनो हाथासुनि खुरनानै होनोसै ओरै होनबाय आरो। तखन नाखि बिदि हाथासुनि होनबाय नालाय, तखन नाखि लावदुमा बुंबाय, दे माहाजोन नों जुदि आंखौ खावलायबाय खुलुमबायबा, आंखौ निमाहा लादो होनबायबा। जागोन। नों जुदि हाथासुनि हाबा खालामना होनो नागिरबायब्ला जागोन दे ओरै होननानै। तखननाखि अरगेयाबो बुंबाय, माहाजोन, नोंसोर जुदि जोंखौ हाबा होयोब्ला जों दे नोंनावनो जोङो मावनानै दांनानै जानोसै, बोसोरसे बोसोरनै नोंनावनो थानोसै जाबाय आरो। नायदो, माहाजोना दाहोना रुवाथिखौ ज'नो मिलायनानै हाथासुनि हाबा होआसै आरोखि लावदुमखौजों अरगेखौजों आरो। बेनिफ्राय अरगेजों दाहोना लावदुमजों हाथासुनि हाबा मोनबाय आरो। ना बावजानायनि थाखायनो, दावराव दावसिनि थाखायनो माहाजोना दाहोना रुवाथिखौ हाबा होनानै बोसोरनै आंनावनो थानांगौ ओरै होननानै बोसोरनैनि हाबा होनानै दोनबाय आरो। बोसोरनैनि उनाव नोंसोरो न'आव थाङो ना मायो थांनो हागोन, आरो न'आव थाङाब्ला बेयावनो आङो न' गंसे लुनानै होगोन, बेयावनो नोंसोरो मावै दाङै आंनावनो जाबाय थानो हागोन होननानै बुङासै आरो। औ, बे माहाजोननि नामा जाबाय शैलेन माहाजोन होनना बुङो आरोखि। शैलेन माहाजोन ओरैबादि अनसुला, ओरैबादि अनग्रा आरोखि, बेबायदि आरोखि। नायदो, ना बावजानायाबो बेना खामानि होदों आरो। ना बावजाया होमबा बेहाबो अरगेखौ मोननाय नङामोन। बिराद मोजां जादों। बेनिफ्राय मा जायासै, बे नाजोंनो बिराद फुरथि हाथासुनियाव बयबो जायै लोङै माइब्रानि जौखौ लोंनानै बिराद फुरथि जायासै आरो। दाहोना रुवाथि माहाजोन ज' ज'नो थोरसि दामलायनानै दो दामलायनानै ओरैबादि हाबायाव हाथासुनियाव रंजा बाजा जायासै आरो। नायदो, गोदो बेबायदिनोमोन, माहाजोनफ्रा दाहोना रुवाथिखौ हाबाबो होयोमोन आरो सासे दाहोनायानो 6 बोसोर 7 बोसोरबो सासे माहाजोनावनो थानायमोन। सासे रुवाथिया गोदो बोसोरथाम बोसोरब्रै थानायमोन। बेबादि माहाजोनफोरनि अननाय दंमोन आरो। नायदो रायजोफोर, बे जाबाय गोदोनि सेम्पुल सल'। सामफुर दैसायाव ना गहब खालामनानै हमनानै ना जानाय समाव बावजानायनि सल'। बे जाबाय दाहोना रुवाथिनि ना बावजानायनि सल'। गोजोन्थों रायजोफोर, गोजोन्थों।